हेलो गाइस नोंथांमोनाबो आंनि गोदान भिडिअखौ जुदि नायनो मोजां मोनोब्ला नायलांगोन होननानै आसा खालामबाय। स' भिडिअ लानाय जादों नोंथांमोनाथ' थाम्बनेलाव नायनानै मिथिखाबाय जानो हागौ आं मानि थाखाय भिडिअ लादों। स' आङो जिमाव लेग्सनि खालामदोंमोन। स' बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामसै होननानै भिडिअ लादों। स' जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नायलांगोन होननानै आसा खालामबाय। सर्टकाट भिडिअखौनो नायलांदो लोगोफोर। स' आङो एक्सारसाइस खालामाबा सुखुनायखौनो मोनला, ओमफ्राय ओरैनो हामाबाबो एसे माने गावनि देहानि थाखाय मोजां मोनो। आरो सिगांनि भिडिअआवबो होनबाय थाखानायखा माने गावनि देहानि थाखाय लाबा मोजां ना एक्सारसाइस नोंथांमोनाथ' मिथिजोबखायोखा। स' बेखौनो नोंथांमोननो सर्टकाट भिडिअ होबाय आरो। स' जुदि नोंथांमोना मोजां मोनोब्ला नायलांगोन आरो नायलांदो।